नै बुदानो एकदमबारे आथिं आखाइ गोलाव गोलाव ओंखारजोब्बाय। ओमफ्राय बेखौनो जानोसैनो नै एखे हाथायानो गोलाव गोलाव ओंखारजोब्बाय। हाथायानो बेसेबा गोलाव गोलाव ओंखारो थाइ मारिसिगोन मेगनाव नै बिदि होनासो दिनै सान्थि ना। हेल' लोगोफोर, गिबि गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ स्राय बरायहरनाय थालायबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय चेनेलफोराव सोरबाफोर गोदानब्ला प्लिज साबस्क्राइब बानायना होलांदो आरोना लोगोफोर। ओमफ्राय जोंनि दिनैनि ब्लग भिडिअ नोंथांमोननिसिम मा मा देखायलांबाय थानो हायो देखायलांबाय थानोसै आरोना लोगोफोर। ओमफ्राय इन्टारेस्ट दंबा लाइक कमेन्ट होलांदो आरोना आंखौबो। ओमफ्राय आंजों लोगोसे नोंथांमोनाबो थफादो आरोना। हासबेन्डआ दाखालि मा होनो हा समान खालामबाय थानायानो दिनै खालामजोबनानै होबाय आरोना। मा होनो हाजिरा लानासो खालामनांबाय आरो इयो हादियासै। नै दा समाननो बिराद मोजां नुबाय आरोना। ओमफ्राय बे जायगाखौ मालाय दाउ दोननो थाखायसो मोजां नुदोंमोननो। ओमफ्राय दा दाउखौ खिजा दोननो न' बानायनोबो बाबाय खोमा। नैबे थालिरखिजा बानायगोन होनदोंमोन। दाउखौ माबा जोबना खालामना दोननो ना खनसे सुथेनाय नुखादों लोगोफोर। ओमफ्राय दाबो बानायनो हायाखै आरो बे बुस्थुखौ जोङो। ओमफ्राय नै दा बेखौ समान खालामबाय। ओमफ्राय दा ओंखाम जानो होननानै माबादोंमोन आरोना। ओंखाम संना दोनबाय, मेगि संना दोनबाय। फिसाजोआ खिनो ओंखारबायनो एकदमबारे ओंखाम जानोसैयावसो खिनो ओंखारो आरो। ओमफ्राय दा ओंखाम जानोसै। ओंखाम जानानै नै माइ थिखोनांगौ लोगोफोर। मैया होनाया गोरलैना माइया राना सानसेयावनो। ओमफ्राय दा थिखोनोसै बिस्थिबारबो। ओमफ्राय बेखौ थिखोनोसै, ओंखाम जाखांनानै सिला लामा सिबनोसै। ओमफ्राय बाथौ लगायनोसै आरोना लोगोफोर। हारसिंनो नङाबा दा हास्लुबायथारनाय नङा। ओमफ्राय दा सान्दुंआबो नै जि गोसा। ओमफ्राय माइयाबो अबेबा मोननै जातनि नालाय, अबावबा मोनसे गोजाया रानदों, अबावबा रानाखै, माने समाना नङा आरोना, क्लियारानो नङा। ओमफ्राय दा होमबाबो आं हुथुमना दोनसै आरो बेखौ। बिराद गोसा गोसाखा सान्दुङा। बे सनानि पाथरानो गन्थंनि सनानि पाथरानो सेस गलांबाय आरोना। आं दहाय माने एसे गदोंमोन नालाय, ओरै सिथाबनासो दोनो नालाय। ओमफ्राय ओरै एसे नारथाबफिनबाय, थबस्र'सो जना होबाय। ओमफ्राय नै दा मा स्टाइल नुदों, एसे गोदान स्टाइल बायदिसो नुदों आरोना। एसे मैला हाबनानै दङ, बिदिनो मैला मैलि हाबनानै दं आरोना। ओमफ्राय हख'नांगौ। ओमफ्राय नै दा एसे बोरैबा जोंनाय बायदि नुदों खोमा नै, एकदमबारे बेलेग नुलायथारदों आरोना। ओमफ्राय दा गोदानसो दाफिननासो गानफिननांसै आं। नै इदि फाथर गोनां होनो होखायाखैमोन आं, फाथरा गयो होननानै। ओमफ्राय नै दा दाफिननांसिगोनसो आरोना। फैसा खारलायसिगोन आरोना लोगोफोर आंहा। ओमफ्राय दा इदि बायनायखौबा गानबाय थाबाबो मा जागोन। ओमफ्राय दा मिथिला आरोना। फैसायानो खिख' हाया खिख' हाया एकदमबारे। ओमफ्राय दा माला बेखौ दानानै गाननो हागोन मिथिला आरोना आं लोगोफोर। सानजौफुनि ओंखाम जानो नागिरबाय नै जोंहा। ओंखामखौबो हाजो बायदि लाखाबाय आङो। ओमफ्राय नै बेहा मालाय मेगिल'। ओमफ्राय नै बुदानो एकदमबारे आथिं आखाइ गोलाव गोलाव ओंखारजोब्बाय। ओमफ्राय बेखौनो जानोसैनो नै एखे हाथायानो गोलाव गोलाव ओंखारजोब्बाय। हाथायानो बेसेबा गोलाव गोलाव ओंखारो थाइ मारिसिगोन मेगनाव नै बिदि होनासो दिनै सान्थि ना। बिदि होनना सान्थि जाबाय आरोना। काजल नांगौ, काजल नांगौ होनना। दहाय फुंनि दालि कबि एसे होबाय, साटनि बानलु बाथोन जानोसै आरोना। दे जादो। ओंखामा गुदुं गुदुं नै हाजो बायदि लाखाबाय आं। देनजार बे समाव खाजलखौ खाजल फुननायखौ औ। गावदां नांगो मोदाय बायदि नुदों। अ मोजां नुनायखायनोथ' मोदाय बायदि होनदों आरो। जाम्बिसो इसोरो, गावस्रा बिदि फोरोङाबा ओंखायनो होनदों आरो मोदाय बायदि होनजादों। गोसोआ गथ'आ दुखु मोनदों। फारौआनो दा जेबो दल थाखाय उदैयानो बुंगाखाया बुङानो खोमा, ओरैबायदि जानो हागौ साला। आयु मा जाखो फिसाजो आंना? नै मा मा गेलेगासिनो एकदम मस्थ' लावदुम दुम थखन लानानै। नै हाया हाया लेथ्रा जागोन। नै हाखौ बिदि खुरखाबाय दं, नायलाय। नै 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 फरायग्रा गथ'आनो बिदि जाबाय। ओमफ्राय नै पेनखौ माबायदि सोना लादोंलाय? नै नै काजला खारदोंना खाराखै? सोरहाबा गथ' बायदिसो नुदों। मा मा गेलेगासिनो। ओमफ्राय आंनि ओंख्रिया मोनबाय आरोना लोगोफोर। हरनि ओंख्रिया नै लावजों मा होनो बेखौ, खिन्थु बुद दालिसो होनो, नै ग्रह दालि होनो खोमाहाय। नै लावजों बेजों संबाय आरो जि आरामनो बेसर बिबार कालारनि, कालारा बिराद मोजां जादों ना। जेबो होआखै आरोना। ओमफ्राय दा मा मा संदों देखायनि दायो नोंथांमोननो। नैयाव आलु फ्राय, लाव बिगुर, लाव बिगुरखौ एवबाय आङो, फिसाजोआ एवनो थिननायखाय एवनानै दोनबाय आरोना आङो। ओंखामाथ' जोंहाना सानफ्रामबो मोननै मोननै जाखायो, मोनसेया ओंखाम रुनाय, मोनसेया जोंनि आरो। नै। बेलासि मैगं दंमोन बेखौबो आं गुदुं जाथोंसै होननानै होना दोनबाय। ओमफ्राय दा फाइनालि नै बेयाव ना बाथोन देलायबाय आरो ओमफ्राय बेखिनियानो आरोना लोगोफोर हरनि ओंख्रिया। ओमफ्राय दा मोनखांबाय, मानसिफोर दंफैयो आरोना अर सेरना रायलायगासिनो। ओमफ्राय दा बेयाव मोनखांबा दसे जिरायनोसै आरोना आङो, रेस्ट लानोसै। एकदमबारे हास्लाबा हास्लाबा मोना मोनासो बाथौ लगायनो हाथारदों आरोना, थाबखौनो लगायनो हायाखै आरो। एकदम खामानियानो एबेल एबेल, एकदमबारे खामानि मावहां जाबाथाय दखानाव लेंहरजायो। बोरायाबो गोजानाव खारना थायो नालाय, एकदमबारे था होनबाबो थाया, खामानि होंगोदों होनबाथाय बाहेरायाव बद खारना थाहैयो आरो। ओमफ्राय दा खिनियानो आरोना, मोनबाय लोगोफोर। दा आं ओंखाम ओमफ्राय दा जानानै उन्दुनोसै आरो। दा बाय बाय, उनाव दोनथ'लायसिगोन, नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन आरोना लोगोफोर। बेखौबो देखायबाय आरो बाय बाय हरदो दे। बाय बाय थादों।